नै खानाय सिनजादों जोंना गाजानै हिट होदों। नै आदैयाबो खानाय सिनजादों, आंबो सिनजायो बेयाव सिनजानायालाय। हेलौ गाइस, वेलकाम बेक टु द चेनेल। दिनै जों माखासे केरलानि नियम नितिखौ बुंगोन, ओमफ्राय आंहाबो बाय बाय होननो जाबाय केरलाखौ, बाराबो गैला। आदैयाबो थांसिगोन, आंबो थांसिगोन न'आव सप्तासेल'सै। बेनिफ्राय दिनै एसे शपिं खालामगोन आरोना। भिडिअ फैया गोबाव जाबायमोन, एबारनिफ्राय रेगुलार भिडिअ फैगोन। सप्तासेयाव मोननै मोनथाम भिडिअ आपल'ड जागोन आरो चेनेलाव। स' साबस्क्राइब खालामना ला। आरो जों नै बास नेदों, नैबेनो बासजों जिरायो बांसिन। बास नेबाय थायो, गोरिब अबस्था नालाय। दे टाउनखौनो जायो आदैया नै आहा। बेनिफ्राय जों मोनसेबाव हाथाय जाबावो, मोनसे दङ कासारगड। नाथाय जों दा कमलायाव फैदों, कमलायाव गोबां बर'फोर फैयो, बेनिखायनो जों कमलायाव फैदों। दा जानाय लोंनाय जाबावो। नै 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 ओरैबो बिराद मावखुबग्राफ्रा जोंना। बेदरजों पर'था, बिरियानि। बैथिंबो जागासिनो माखासेफ्रा नै हुदा नाय। नै खानाय सिनजादों जोंना गाजानै हिट होदों। नै आदैयाबो खानाय सिनजादों, आंबो सिनजायो बेयाव सिनजानायालाय। बेग बाग्रा लानि माबायदिया मोजां जागोनलै आदै? क्या बैग भाई? हाँ मेरे को सही है। हिन्जावफोरनि बेगा सेन्देल लाबाय, जुथा लाबाय। बेफोर जाहैबाय ना दखान, बेदर दखान थाबोबाय। नैलाय बेयावसो गस्ला लंपेन्ट दखान थाहैबाय। गाइस शपिंआ जोब्बाय। दा रुमाव थांनानै मा मा लाखो एसे देखायनोसै। गय जानाया हाथाया गोजा जाबाय नै। आदैया इनै आंना बेग बाग्राया बागासिनो दं, थांगासिनो दं। बास गाखोबाय। रायजोफोर नै बेखौ लाबोबाय, गस्ला आरो गस्ला मा होनो गिन्जि। बेनिफ्राय ब्रेन्डेड गोजा आरोना, फक्सेन सक्स। बेनिफ्राय लंपेन्ट, बेबो लंपेन्ट, जुथा, बेनिफ्राय सेन्देल। जाबाय इसां बुस्थुआवनो 5,000 थांबाय रायजोफोर। 5,000नि माल। ओमफ्राय गाइस मोनसे खोथा, आं माने मंगलबारावनिफ्राय ब्लगा एकदमबारे गोलाव जासिगोन। मंगलबाराव जोङो समबाराव नैबेनिफ्राय थांगोन, नैबे केरला एरियानिफ्राय, बे जायगानिफ्राय। ओमफ्राय थांनानै फार्स्ट ब्लगा जाहैगोन मंगलरसिमनि। बेनिफ्राय मंगलरनिफ्राय सेकेन्ड ब्लग जागोन, माने पार्ट 1 पार्ट 2 बिदि जागोन आरो। मंगलरनिफ्राय बेंगलरसिम। ओमफ्राय बेंगलरनिफ्राय फ्लाइटनि टिप्स, माने गोदान गोदान गाखोग्रा मानसिफ्रा फ्लाइटआव माबोरै गाखोगोन, माने बेफोरखौ आं देखायगोन आरोना। गोदान
जाग्राफ्रा जेनेबा मिथियो आरो बेफोरखौ देखायगोन। बेनिफ्राय केरेलायाव गोबावानो जाफैबाय आं। मोजाङानो मानसिफ्रा केरेलानियाबो, एसेबांबो गाज्रि नङा, गाज्रिबो होननो हाया, माने मिलाय जुलाय थायो आरो बयजोंबो। रागा जोंबाथाय जोंबाय खाथ्रा जायो, ओरैनो जाहा थालाय रागा जोंलाबायो आरो। अट' ड्राइभारफोरा बुं, एड्रेसफोर मोजाङै नोंखौ बे जायगानिफ्राय बै जायगा थांनायाव माबा खालामो। ओमफ्राय एक्सट्राबो बारा फैसा लाया आरो बिसोरो, ग्रोब माने जाय नर्मेल प्राइस लागोन आरो। थगायलाबायनाय गैया, मोजां मानसि। आं बेनिखौ जानायखौ फसायाखै, ओंखामा ओरै गिदिर गिदिर, बेनिखायनो हटेलाव थांनानै बिरियानि जाहैयो। ओमफ्राय गोबाङानो बेयाव खामानि मावनो थाफैदों आरो मावदोंबो, फैसाबो खामायना लांदों, खामायनोबो हायो। खस्थ' दं आरो खामानि मावग्राफ्रा। फैगोन मंगलबारनिफ्राय रेगुलार भिडिअ प्लाना दङ। बिनिफ्राय डाइरेक्ट न'सिमनि ट्रिप, बेनिफ्राय न'निफ्राय सप्तासेसो थानानै ब्लग जागोन न'आवबो थाबाबो। बेनिफ्राय दैजिंआव थांगोन आं। दैजिंनि ब्लगा जोब्बा ओरै टावां ट्रिप थांगोन आं। नोंथांमोना बेफोरखौ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आं आसा खालामो आरो। बेनिफ्राय बेल आइकनफोरखौबो थुना होगोन होननानै सानो आरो। दायो जोब्बाय, बाय, थांसै आं।